आङो दिनै बे एडेनबारि गिर्जानि बे लांगोनायाव इन्डिपेन्डेन्ट बाप्टिस्ट एस'सिएशननि 12थि खेबनि एनुवेल कनफारेन्सआवहाय रायजो राजा बे ओनसोलनि रायजो राजाफोरखौ लोगो मोननानै खोब गोजोननाय मोन्दों। नंगौ जोंनि जिबनाव देरसिन खहायानो जाहैबाय मोजां साननाय, मोजां गियान, बिमा बिफाखौ मान होनाय, गेदेरफोरखौ सनमान होनाय, उन्दैफोरखौ अननाय, बेनि आब्रुथियानो देरसिन। दिनैनि दिनाव जोंनि समाजाव, जोंनि संसाराव जानाय लोंनाय, गाननाय जोमनाय, धोन सम्पतिखौ लानानै जों बयबो हाख खुरजायो। दा बेखायनो बेफोरबायदि प्रग्रामफ्रा सम सम जाहोलांबा मोजां पास्टर रेभारेन्डफ्रा जोंनो मोजां बोसोन होफैदों। आं दिनै जागायजेननायनिफ्राय जोबजासे बे सेकेन्ड सेसनाव थादों, खोनानो मोन्दों। बेसिकेलि बावहाय जेबो सोरखौबा धोरोम परिबर्तननि जेबो बाथ्रा नङा जे नोंथांमोना जाय इसोरखौ खुलुमदों बे इसोरखौ खुलुमबाय था। बे इसोरा जेरै गोदो गोदाय आजै आजौफोरखौ फिरि फिरि जाहोबोदों, लोंहोबोदों, बोथोर बादालि होनानै, बे एखे इसोरानो जोंखौ आरो खांबाय थादों आरो खांबोबाय थाबावगोन। बेखायनो जोङो निरासा जानो नाङा, दुखु जानो नाङा, फैनाय बोथोरफ्रा मोजां जाथों होननानै बिथाङा बेखौनो जोंखौ बोसोन होदों। आंबो दिनै बे बोसोनजोंनो दङ। नंगौ जोङो मावनायनि समाव मावनांगोन आरो फरायनायनि समाव फरायनांगोन, नाजानायनि समाव नाजानांगोन। बेजों लोगोसेनो जोङो जेब्ला गावबागाव बेक्तिगत मोनसे मोजां सम मोनो अब्ला जों इसोर आफाखौ, आनान गसाइ, बिनान गसाइखौ गोसोखांनांगोन आरो गेदेरफोरखौ सनमान होनांगोन, उन्दैफोरखौ अननो थाखाय अराय राजि जानांगोन। आं दिनै बे प्रग्रामाव फैनानै गावखौनो गाव खाफाल गोनां मोन्दों आरो एसेबाबो बोलो मोन्दों जे आंनि फैबाय थानाय केरियाराव आङो आवगायबावसिगोन होननानै। माबायदि आखल आखुजों खुलुमोब्ला थारैनो इसोरखौ मोननो हामारो होननानै नोंथाङा इसोरखौ मोननो हानायनि बाथ्राया बिथाङा अबसे बेखौबो बुंदों जे गोथार बाइबेलाव लिरनाय दङ जे इन दा बिगिनिं वाज दा वार्ड, जागायजेननायाव इसोरनि रावानोमोन, बे रावा इसोरजों दंमोन आरो बे रावानो इसोर। दा गोथार बाइबेलनि बुंनायफ्रा बेनो जे इसोरा जोंखौ अनो, बे संसारखौ गोबांथार अनबाय, बेखायनो गावनि सासेल' फिसाज्ला हौवा जिसु ख्रिस्ट'खौ हरबाय। जायहा बेखौ फोथायगोन बेनो जोबरोङै जिउ मोनगोन। दा बावहाय बेखौनो फोरमायदों, जायहा जिसु ख्रिस्ट'खौ आजावगोन बियो जोबरोङै जिउखौ मोनगोन आरो जायहा बे जिउआव दङ बियो गोसोआव बोलो गोरा जायो, मावनानै दांनानै जानो बोलो गोरा जायो। बियो मोनफ्रोमबो सिटुवेसनखौ बे फेस जानो थाखाय बे आत्माया, परम आत्माया बोलो होयो। दा बेफोरखौ फोरोंदों आरो आं दिनैनि फोरोंनायाव बेखौनो मोननो हादों।